आं हराखै मारैबा थांफ्लांबायदों खोमा होमबा। औ आन्दायबायसैलै एखमबा फैदों हनै। रायजोफोर नायदो नै, ओरैबायदि शिलं ओंखारदों जोंनाव। जागोन ना जाया नोंथांमोनालाय नायदो। जा ओंखारखादों बाब बाब, आन्दायलायबायसो आं नै। हमगासिनो दं जोङो, जानांगौ नै हमदां जा ओंखारखादों, हमबा हमख'नो हाला, ओरैबायदि धामाका ओंखारदोंना। बै न' सिंनिफ्राय नाय माबायदि बारबोलाबायगासिनो दं नै, नाहरदो। ओरैल' माने थर्स सेनाल' गाहायाव दोननांगौ। सुलुं हमनाय आइडिया सोरबा सोरबा गैयाबा नायदो नै माबायदि हमनांगौ। लाइटखौ खोमोरजोबदो न'निखौ, ओमफ्राय मबाइल लाइट फोजोंदो, जायगायावल' दलद जेनानै थादो, बास हमबाय थादो नै। इसां हमनो माने बालायलायबायसो माने। बाबा मासि ओंखारदों जोंनो सुलुं। नायदो नै नायदो, बेब्लिउ बाब्लावनो होहरबाय होहरबाय। सोरबासो आंनि बाखौ सोरबासो हमहरबाय। र' र' बारा हमथ'ना र' एसे फैदोलाय। दसेल' थानांगौ माने, होमबानो जमा जाफैजोबखायो। र' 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 दसे थाथ'लाय नै, नायदो नायदो नुबाय। दसे थाब्रा र' ओइ होबायलै। हाब मासि सिलुंलै। नोंथांमोनहा जागोन ना जाया कमेन्ट बक्सआव लिरनानै हरदो एसे। जों हले जायो नै, एवनानै होनोसैलाय, एवनानै जालाय, बाथोनै जालाय। सिलुं सिलुं हारसानि मा होनोथाय बेखौ बुक होनगोन। ओमफ्राय बिस्कुटआसो मिथिगोन बेखौ। बिस्कुट मा होनो एसे कमेन्ट बक्सआव लिरना हरलाय। हमबाथाय खामानि थाबाय थायो जोंना। नाहरदो नै माबायदि ओंखारबोगासिनो दं न' सिंनिफ्राय, माबायदि ओंखारबोगासिनो दं नाय। देनजार धामाका ओंखारबोयो, नुबायना माबायदि ओंखारबोदों नै, एकदम नै बारखोला बारखिलि फैखायो लाइटजों माने। ओंखायनो फैगौराबो फैगौ र', गिनाङाना। जेराव खिथाया माने खारबोखागोन आरो, दल'ल' जमबाय था। इमान फुथुमलाबायनाब्रा फैखागोन, माखौथो इमान फुथुमलाबायखो र'। नुबाय एलाय फैखाबायबो माथो। एम्बुआबो डिस्टार्ब होहरलै बे एम्बुखौ। सानावबाथ' दाउजों माजों सिखोनाय नङामोन। गैला लोगोफोर नै जोबहांबाय, बारा गैला नै। एसे एवनायखौ देखायगोन र' माबायदि एवो सिलुंखौ। न' सिङावबो बारा गैला, ओंखारबोगासिनो दं। माखासेया फैनो हायासै, न' सिङावनो थाबबाय, फैनो रोंला बिसोरो। बेयाव जा फैदों बेखौल' हमबाय थानोसै। थ' संनायखौ नायदो। थ' लोगोफोर नै एवबाय, एलाय एवगासिनो दा। आं बुखांनानै आरो लोगोसे जावबावनांगौ बेखौ दा देखायलांगोन र'। एवनाया नै बेनोसै। थ' नै लोगोफोर एवखांनानै माबायदि जाखो नायदो। एबार जानोसै नै, जा सलिद नुखादोंना नायदो नै, एकदम जाथावनानो थाव गोनांथार, बिराद मेजेम दंखायो नै, दा मेजेम गखायो। एबार जानोसै।